Hai लोगोफोर गासैखौ बरसा देरहासार YouTube चेनेलनि जानानै बरायबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै दुमनिनिफ्राय चौकी फेमास पिकनिक स्पट बे स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन स' लोगोफोर जों नैबे फेमास पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नायनो थाखाय नोंथांमोनखौ आं दान्दिसे सम आंजों थाफानो थाखाय गुरै खावलायबाय स' लोगोफोर बारा गोबाव खालामला थेवब्ला जोंनि दिनैनि ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों चौकी थांनाय लामा बे रड बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन लोगोफोर नैबेथिं थाङोब्ला निकासि मोनगोन आरो आंनि जे उननि जे केमेरानि सिगाङाव एथिं थाङोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नैबे मसलपुर थांनो हागोन ओजोंहाय जों दा निकासि जानानै चौकी जों दावबायदों निकासि मोनबाय लोगोफोर नैबे समाव आङो साहा लोंनो थाखाय जों जिरायदों आंजों लोगोसे दङ राहुल बिथाङा राहुल चरगियारि बिथां आरो नैबे समाव जों निकासियाव दङ निकासियाव जों साहा लोंनो थाखाय सिगांदों आरो नैबे आंनि केमेरानि जे उननि बाहागो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे निकासिनि चेकिं पॉइंट पुलिसनि आरो बेनो नैबे निकासि हाथाय निकासि बाजार आरो दसे समनि उनावनो जोङो नैबे समाव जोङो चौकी जोंनि जे मेन टारगेट बेखौ मोनहैगोन बेनिफ्राय मथा-मथि 15 किल'मिटारसो जागोन स' लोगोफोर दसे सम जों जिरायनि
फाइनालि लोगोफोर नैबे सुबनकाटा मोनो बेनिफ्राय 10 किल'मिटार बारा गोजान गैला बेनिफ्राय लामाया बारा थिग नङा नैबे सुबनकाटा हाथाय लोगोफोर
फाइनालि लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे चौकी आङो दिन्थिनो नागिरनाय जा भिडिअ बे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आं दा नैबे समाव चौकी हाबलांग्रा गेट बे गेटआव दङ नोंथांमोननि सिगाङाव नैबे दुमनिनिफ्राय दिन्थिनो नागिरनाय चौकी जे रड बे रडखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम आरो इयुननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोन्थों जय बर' हारिनि